पिपलनि जेखिनि खोथा होनाय बियो दिनैहाय मिसुलिया बेनिखायनो दिनैहाय ट्राइबेलफोराबो दिनै 30% माबाखौहाय इउ पिपलखौ मोजां मोनग्रा जाबाय आरो आदार कास्टआथ' 80% प्रमटखौ मोजां मोना मालाबाबो दिनैहाय जोंनाव जइन लानाया थाखाजों नङा बरंस बिथांमोना सहायसो खालामनो होनना फैदों फिजिकेलि आरो दिनैहाय फाइनेन्सियेलिबो जोंहा जिहेतु सरकार गैया नङा होमबा दा बिथांमोना गावसोरनो आवग्रिनानै दिनैहाय पजिशन दिनैहाय जयनिं दिनैहाय जोंखौ जोंनि बिपिएफखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जाफैदों दा बेनिखायनो बिथांमोननि महरखौ आं देखायनो सानाखै नोंथाङा स्क्रिनाव होबानो जाबाय बिथांमोनखौ जे उननि पिक्सारखौल' बिथांमोननो देखायथों बिसोरखौ सिनायथ' खालामनानै अब्लाबो बिथांमोना हयथ' न' थांनो नाजाबावगोन बिसोर थाखा जासिगोन मानोना बे मा होनना बुङो बिसोर 5 बोसोराव खिन्थु बिथांमोना बिसोरनि दुख सुख मालाबाबो खबर लायाखै खिन्थु इलेक्सन फैलायबाय दा बिथांमोना जे जायगायावहाय दिनैहाय 100जों जायो बेखौबो 500 जासियो दिनैनि दिनाव बे समावहाय नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनैहाय जायफोर जोंनि बिपिएफ दोलोखौहाय मोजां मोननानैहाय जयनिं लाफैबाय बिथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजोंबो आरो हामबाय होननायखौ जासिहरदों लोगोसे जुमदार कनस्टिट्युन्सिनि सिङाव थानाय जेसेबांखि रायजो राजाफोर दङ बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बे फुंनि समावहाय जासिहरबावनाय दोनबाय बे समावहाय आङो दिनैनि जायफोर जयनिं लाफैदों आं जायगाखौ बुंला आरो आं मानसिफोरखौबो खिन्थानो सानाखै मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनावहाय केडनेपिं बादिसो बिथांमोना खालामबाय थायो थारमाने बयबो मिन्थिगौ दिनै इउ पिपलआ मा मावदों मावाखै आरो बिपिएफआ मा मावदों मावाखै बेखौ पाब्लिकआ बयबो मिन्थिगौ दा बेनिखायनो दिनैहाय फिउचारावहाय थांनानै थानांगौब्ला बिटिसिखौ रैखाथि होनांगौब्लासो जोङो थांना थानो हागोन बे नोजोरखौ बोनानै गासिबो जनगोष्ठिया ट्राइबेलानो हक नन ट्राइबेलानो हक गासिबो जनगोष्ठिया दिनै बिपिएफनि फारसे अननायखौहाय दिनैहाय होदों आरो दिनैहाय बिपिएफ फारसे बयबो आग्रह जानानै जयनिं लानो दिनैहाय आवग्रिना फैगासिनो दं थिग बेबादिनो दिनैहायबो गोबांथार जयनिं जानांगौ दंमोन खिन्थु दिनै पजिशनसोल' जाबाय खिन्थु जोंनि डाटा बादि गैयाबाबो नोङो 40-45 जनसो दंमोन नाथाय बिथांमोनखौ अरुनदयनि नाम लानानै बिथांमोनखौ गारियाव थिखोनानै लानानै थांबाय आरो लब देखायो बिथांमोना बिरादनो थाखा फैसानि जोंहाथ' सरकार गैया जों मिथिगौ नाथाय जोंखौसो उल्था बिथांमोना ब्लेम खालामो जे थाखा फैसा होनानै दं मालाबाबो दिनैहाय जोंनाव जइन लानाया थाखाजों नङा बरंस बिथांमोना सहायसो खालामनो होनना फैदों फिजिकेलि आरो दिनैहाय फाइनेन्सियेलिबो जोंहा जिहेतु सरकार गैया नङा होमबा दा बिथांमोना गावसोरनो आवग्रिनानै दिनैहाय पजिशन दिनैहाय जयनिं दिनैहाय जोंखौ जोंनि बिपिएफखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जाफैदों दा बेनिखायनो बिथांमोननि महरखौ आं देखायनो सानाखै नोंथाङा स्क्रिनाव होबानो जाबाय बिथांमोनखौ जे उननि पिक्सारखौल' बिथांमोननो देखायथों बिसोरखौ सिनायथ' खालामनानै अब्लाबो बिथांमोना हयथ' न' थांनो नाजाबावगोन बिसोर थाखा जासिगोन मानोना बे मा होनना बुङो बिसोर 5 बोसोराव खिन्थु बिथांमोना बिसोरनि दुख सुख मालाबाबो खबर लायाखै खिन्थु इलेक्सन फैलायबाय दा बिथांमोना जे जायगायावहाय दिनैहाय 100जों जायो बेखौबो 500 जासियो दिनैनि दिनाव निस्सय एखेबारे दिनैहाय जयनिं जादोंबा गाबोननो थारमाने अखा थमब्लेटबाबो नेयो बिसोरो ओरैबायदि फाग्ला अखा थमब्लेटबाबो बेखौ लोगो मोनागौ मानि थाबाय थायो बिनि उनावहाय आरो बिथांखौ जबरदस्ति थारमाने जयनिं खालामहोफिनगोन नाथाय आरो अखानायै जोंनो फन हरो बिथांमोना जबरदस्ति प्रेसार खालाम जोंखौ जयनिं लाहोफिनबाय अब्लाबो खिन्थु फैबाय थानाय समावहाय बडआ बिपिएफनावनो थांगोन मानोना जों नुजोबखाबाय मिन्थिखाबाय जबरदस्ति बे नोङो गोबाब ओंख्रिखौ बोरैहाय जाबाय थानो थिननांगौ नङा होमबा दा बेनिखायनो बिथांमोना एखेबारे बे बयबो दिनैहाय रायलाय सोलायलायो नङा होमबा गोखै थाइजौखौहाय बिसिबां फाननो होनलायनाय थिग बेबायदिनो बिथांमोना बुजिजोब्बाय मिन्थिजोब्बाय हिसाबैहाय दिनैहाय बिथांमोना गावसिनि मुल्यबान भटखौहाय जेसेबां बिसोरो जोंनाव जयन लानायनि उनावहाय थांफिना जयनिं खालामबाबो भटआ खिन्थु इउ पिपलनाव गोग्लैया बे एखेबारे क्लियार खोथा जयनिं खालामफिननायखौ नोंथाङा मा बुंनो गोसो ना दे बिथांमोना दिनैहाय जबरदस्ति गोसोआसो मेन दिनैहाय जिनिसा आंनो थाखा होफैबाथ' आंबो लागोन माथो इउ पिपलनिफ्राय
होफैथोंना बिथांमोना आंथ' आंनि जेसेबांखि जोंनि कर्मिफोर दङ बे उसुबिदा समावहाय एसे एनै होनायावहाय होबालाय मानो लाहा जानांगौ नङा होमबा दा बिनिखायनो दिनै बिथांमोना जबरदस्ति जयनिं खालामहैथों आंथ' दहाय होनबायना बिथांमोना जयनिं खालामबाबो बिसोरो मानसिखौसो मोनगोन गोसो आरो भटखौ मोना बिथांमोना मिथिबाय क्लियार खोथा बियो जेसेबांखि दिनै बिथांमोना जबरदस्ति जयनिं लाफिनगासिनो दङ आदिबासिनिफ्रायबो मोना बिसोर राभानिफ्रायबो मोना बिसोर माइन'रिटिनिफ्राय मुस्लिमनिफ्रायबो मोना बर'फोरनिफ्राय ख्रिस्टाना हक मानगोनां नोङो बाथौ समाजनि ब्रह्म समाजनि इसेबांखि हिन्दु समाजनि बिथांमोननिफ्राय भट मोना बिथांमोना मिथिबायना दिनै बिपिएफ हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै फिन चिफ दिनै खालामफिननो थाखाय दिनै रेडि ना देख दिनैहाय नोङो जों बयबो मिथिगौ मिडिया खागज दिनैहाय पेपार खागज दिनैहाय ओंखारदों दिनैहाय मिडियाफोरा दिनै बुंदों रिपर्टारफोरा दिनै बुंदों आरो बिथांमोन बुंनाया दिनैहाय ग्रासरुट लेभेलनि जिर' एखे ग्रासरुट लेभेलनिफ्राय दिनै रिपर्ट लानानैसो बिथांमोना दिनैहाय मिडियानिफ्राय दिनै बुंदों निउसफोराव दिनै बुंदों जे दिनैहाय बिपिएफआ सरकार दानो फैफिनगासिनो दं होननानै माब्रै बेलाय नोङो पाब्लिकफोरा दिनैहाय बयबो खुगायाव गोसोआव बुंगासिनो दङ बिपिएफआसो मावदोंमोन बिपिएफनि कमिटमेन्ट जेखिनि खोथा होनाय बियो एखेबारे नंथारगौ सैथो आरो दिनैहाय कमिटमेन्ट बादि खामानि मावबोदों जिर'निफ्राय दिनै स्टार्ट खालामनानै फैयै दिनै मोनसे परिबेस मोनसे महराव दिनै बिपिएफआ लाबोदों बेखौ दिनै बयबो जनगोष्ठिया मिथिगौ दा बेनिखायनो दिनैहाय नैबे 5 बोसोर सोलिदों इउपिपिएल सोरखारा बियो मिसुलिया होननानै बयबो दिनै मिथिदों निउसाव पेपाराव कागजाव दिनै बुंदों प्रमद बर'आ बा जेन'बा इउपिपिएलनि जेखिनि खोथा होनाय बियो दिनैहाय मिसुलिया बेनिखायनो दिनैहाय ट्राइबेलफोराबो दिनै 30% माबाखौहाय इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा जाबाय आरो आदार कास्टआथ' 80% प्रमदखौ मोजां मोना 60% 70-60% दिनैहाय बिपिएफखौ मोजां मोनदों ट्राइबेला आरो 80% दिनैहाय आदार कास्टफोरा बिपिएफखौ मोजां मोनदों दिनैहाय बेनिखायनो बेखौ रुजुना नायोबा 100% डेफिनेटलि दिनै बिपिएफआ सरकाराव फैबाय बेखौ रिजायनासो दिनैहाय निउस पेपाराव दिनैहाय बुंबाय थादों जे 100% हाग्रामा महिलारि सारा फैबाय थानाय सेप्टेम्बर इलेक्सनाव देरहासार जानानै बिटिसिनि सासे चिफ जाफिनगोन बिथाङा बेखौ दिनैहाय मिडियानि दुवारै दिनै फोरमायबाय थादों आरो बियो खाथां बे जों बुंनाय नङा बियो मानोना जोंनि भट नङा रायजो राजाफोरासो दिनैहाय जोंनि चिफ बानायगोन रायजो राजाफोरासो सरकार बानायगोन बेनिखायनो रायजो राजाफोरनि मतामत रायजो राजाफोरनि दिनैहाय गोख्रोंथि मोनसे थांखि बियो दा बेनिखायनो हाग्रामा महिलारि सारा चिफ जागोन आरो बिपिएफआ सरकाराव फैगोन बे 100% बेयाव खुनु डाउट गैया दिनैहाय बयबो दिनैहाय बुंबाय थादों नंगौना नङा जोंथ' मा इउपिपिएलनि सुबुंफोरानो दिनै बुंबाय थादों मेम्बार्सफ्रानो बुंबाय थादों जेरैबायदि खोथा होदोंमोन टटेलि थारमाने फेलार जिर' बिथांमोना दिनै बुंबाय थादों जे 5 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन जोङो 5 बोसोराव मा मावदों बेखौ जोङो होनो थांगासिनो होबानो जाबायना नुगासिनो दंथ' जोङो जों नायनोसो दिनै नेगासिनो दं होबानो जाबाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु दिनै जोङो नुदों नोंथांमोना दे दिनैहाय अरुण'दयनि खोथा बुंबाय थायो अरुण'दयआथ' नोंथांमोननि नङालै नङा होमबा दिनैहाय न'नि खोथा होनबाय थायो नोंथांमोना न'आबोथ' नोंथांमोननि नङा बे सेन्ट्रेलनिसो होमबा नोंसोर मा मावदों दिनै जों मिथिनायाथ' लामा सामा बेथ' मा दिनै जिखिनि कयेकथा लामा जादों बेखौनो बिराद क्रेडिट लायो बिथांमोना दिनैहाय मा होनना बुङो बेखौ मबाइलाव दिनैहाय बिभिन्न धरनै दिनै बानायलायनानै बिसोरो हगारो नङा होमबा नाथाय जोङो दिनै जिखिनि मिथियो गुडवेल जेखौ सिएमआ हरदों 500 मा होनना बुङो 1000 कोटि जाबाय बिटिसिआव हरनाया नङा होमबा बे गुडवेलजोंसो दिनै कयेकथा लामाया जादों आरो बिनिफ्राय आसाम मा होनना बुङो लामा ना मा आसाम माला मोनसे प्रजेक्ट बिनि दुवारैसो दिनै जादों खिन्थु बिटिसिनि जेखिनि थाखा फैदों 850 कोटि बियो मा मावखो जोंथ' दिनै नुवाखै नङा होमबा जेबो नुवाखै आरो न'खौ लाना दिनै बिथांमोना दानगोन मागोन होनबाय थायो बिथांमोना मा न' होबावनो हागोन सरकारानो बिसिनि जोब्बाय दिनैथ' बुंदों जोङो सरकारा अलरेडि जोबखाबाय मानो होनना बुङो फाइनेन्स पावार गैयाब्ला नोंनि बाजेटआनो दिनै गैलाब्ला नोङो सरकाराव थाना मा लाब दङ बेथ' लेंग्रा लेंग्रि जानायफोर बादिसो जाबायना नङा होमबा नोङो मावनो हाया नङा होमबा दा बेनिखायनो दिनै बिथांमोना दिनैहाय जिखि बुंबाय थाया मानो दिनैहाय बिथांमोनखौ दिनै जिथु 100नि गेजेराव जिथु पार्सेन्ट होनांगौबा आंनिफ्राय 5% आं होनब्लाबो होनबावगोन 5% सोरबायाथ' 2% होबावगोन होनब्लाबो आं होनगोन 5% मावदों मावाखै नङा एसे एनै 5% थ' जोङो लाजियो बेखौ जोङो लाजियोसो मिथिबाय मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गावसोरनो मेगन दङ नङा होमबा बिथांमोना मेगन दं खोमा दङ आथिं दं आखाइ दं मेगनजों नुदों बिथांमोना
17 बोसोरावहाय माबादिमोन आवगाय 17 बोसोरनि सिगां नङा होमबा बिटिसि एकर्डनि सिगांहाय आन्दालन समावहाय बेसेबांदि नोङो हा दालांफोर जिनिसा जिफोर दंमोन नोङो दंफांनि बेफोरबो सावजोबदों स्कुल कलेज सावजोबदों आन्दालन समाव नङा होमबा जोंनो नांगौ बड'लेण्ड नङा होमबा बिनि थाखाय गासिबो संहार जाजोबदों खिन्थु बिटिसि एकर्ड बे एकर्डआ नों बिएलटिनि दुवारैहाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव एकर्ड जानानै बिनि उनावहाय दिनै माबादि डेभेलप जाबोदों जों बयबो मिथिगौ 17 बोसोराव दालां गैयामोन जादों स्कुल कलेज गैयामोन जादों लामा सामा जादों हा नाथाय आं दिनै बेखौसो बुंनो नागिरदों हा नोंथांमोना दिनै मेगनजोंहायबो नुब्लाबो नुवाखै बादि दिनैहाय खाना बादि नङा होमबा दिनै नोंथांमोना बे लामाजों थाबायगासिनो दङ नङा होमबा लेंग्रा बादिसो मोनबाय आं नोंथांमोनखौहाय माजों थाबायदों नोंथांमोना दिनैहाय मोनसे फिसा लामा बानायखौनो बिराद गिदिर नोंथांमोना देखायो आं दिनै बेखौसो बुंनो नागिरो नोंसोरो दिनै खयथा ब्रिज बानायखो आरो जिथु हाग्रामा महिलारिनि सारनि दैदेननायाव जेबो जायाखैबा नोंथांमोना ब्रिजजों दा थाबायसै लामा दैजों नोंसोर माबा बाज्रुम थाबायलां नोंसोरो लामाजों थाबायबोदो ससे जेब्लानो ब्रिज मोनो दैजों नोंसोर बाद नङा होमबा गारिखौबो दैजों बारहो आरो साइकेलखौहाय गोजौआवहाय फाफ्लियाव लानानै बारहो मानोना लाजिनांगौ जेबो मावाखै नालाय खिन्थु जेसेबां ब्रिज नुदों बे गासिबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय नङा होमबा दा बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोना जेबो नुवाखैब्ला ब्रिजखौबो दानोसै ओंखायनो जाफाव दैयाव बारसोमनानै बिथांमोना बारलांथों रायमनानिफ्राय बा संकसनिफ्राय जुमदारनिफ्राय डाइरेक्ट गसाइगाव खयथा ब्रिज दङ खयथा इउपिपिएलआ मावदों बेखौ सानदो नङा होमबा ओमफ्राय बिनिफ्राय बै नोङो सिमुलतापुरनिफ्राय बै नोङो संकससिम खयथा मावखो हा इउपिपिएलआ बेखौ सानदो नङा होमबा जेसेबांखि खालि बे जुमदार ओनसोलल' नङा होमबा अभारअल नोङो बिटिसियावनो हा जेसेबांखि ब्रिज नुदों गिदिर गिदिर गासिबो दा नोङो बिपिएफ समावनो माबा बानायनाय हाग्रामा महिलारि सारानो बानायनाय नङा होमबा अब्ला दिनै बिथांमोना मा मावाखै इनखो दिनैहाय जिनिसा जेसेबांखि दङ दिनैहाय बयबो मिथिगौ गेस्ट हाउसखौथ' जों बयबो मिथिगौ बिथांमोनासो दिनैहाय इसिबां दिनैहाय जे जायगायाव सानाखैमोन चेन्नाइफोर बादियावहाय हा दिनैहाय दिल्लीफोर बादियावहाय मोननै गेस्ट हाउस हा सिलिगुरिफोर बादियाव बे सोरनि थाखाय नों आं बयनिबो थाखाय गासिबो बिटिसि ओनसोल जनगोष्ठीनि थाखाय बेखौथ' दिनैहाय हयथ' बिथांमोना दिनै लाजिसिंसिंसो इसिबां हा लाबाय न' लुबाय हा बिल्डिं बानायना होबाय बेखौबो दिनै रिफायरिं खालामना होनो हायाखिसै दुखुनांथाव बाथ्रा खुनु मेन्टेनेन्सआनो गैया हा माथो खालामबावगोन आरो दिनै बिथांमोना दिनैहाय गावनि गेस्ट हाउस हा बे गेस्ट हाउसखौ दिनै बानायना होनो हायाखै दस्रानि थाखाय भिजन हा 5 बोसोरनि सिगां भिजन गैया बे भिजन बानायनानै भबन मेन्टेनेन्स गैयाब्ला हारिया बोरै थांना थागोनलै भबनल' लुना बोरै हारिया थांना थागोन हा आरो बेथ' क्लियार खोथा भबनल' लुनायजों बोरै हारिया थांना थागोन मेन्टेनेन्सबो नांगोनथ' नंगौना नङा खिन्थु दानि गेस्ट हाउस एसे गिदिर दङ हा बे गेस्ट हाउसखौनो दिनै मेन्टेनेन्स गैया हा जथे मथे ओरैनो दंलाजोबो होमब्ला मा मावाखै दिनैलाय बयबो मिन्थिगौ दिनै बेसेबां बुंबावनो बेखौलाय बेसेबां बुंबावनो बिथांमोनासो बेंगा बिथांमोनासो खानादै खिन्थु रायजोफोर बयबो नुदोंबो खोनादोंबो बेनिखायनो दिनै बिपिएफनि फारसे ज' फैदों बिपिएफनि सायाव मोनसे फोथायनाय दङ आरो बेनिखायनो बिपिएफआ सरकाराव फिन फैफिनगोन बे 100%